my YouTube channel. Hello guys, welcome back to my YouTube channel. गासैखौबो आंनि गोसोनिफ्राय हेपि रंजालि बैसागु सदननि ब्लगा जानो थांगासिनो नखराव बावथाय बावनाय लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनाय लोगोसे खुंखा बिलाइ थालिर फस्ला दिंखिया बिलाइ बायदिसिना जानाय आरो रंजानाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो रंजादो थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदोनि दिनै बैसाग दाननि 1 खालार बिनि मुङाव खुंखा बिलाइ दिंखिया बायदिसिना जानाय जायो गासैखौबो नै लाबोजोबखाबाय खुंखा बिलाइबो खाथियाव गैया नालाय बायनानैसो लाबोदों नाथाय दिंखिया न'नि बारियाव दं नालाय बेखायनो न'नि बारिनिफ्रायनो खानानै लाबोबाय नै मोनसाबबाय नै ला खुंखा बिलाइफोरखौ बासिगासिनो बिसोरो नैला फारसेथिं जोंहा दिंखियाखौबो बासिगासिनो नैला फारसेथिं लाव हागासिनो बेखौ खुंखाजों होफागोन लाब्रा बानायगोन नालाय थालिर फस्लायाबो रेडि जाबाय आरो राङालाव हानायाबो रेडि जाबाय लोगोसेनो सयाबिनाबो रेडि जाखाबाय फारसेथिं नै खुंखाखौ रुगासिनो खारै होनानै जाहाथे खुंखानि गोखाया खारो बेनिखायनो रुनाय जादों आरो नै दानिया नखराव बावथाय बावनो थाखाय बुदाव माइरं होबाय आरो बायदिसिना फिथाइ सामथाइ आपेल नारें खमला नारेंखल आंगुर खुसेर बायदिसिना होबाय दानिया नै बुट फिथाइ सामथाइ बायदिसिनाफोरखौ गोथारै दैजों सुनानै लानाय जाबाय फिथाइ सामथाइफोरखौबो नै हानानै लाखाबाय आरो आफा बोराइ बाथौखौ बरायनो थाखायबो फालि आरो बिबार बायदिसिनाफोरा जगार जाखाजोब्बाय बावथायखौ बावनो थाखाय फारसेथिं जोंहा जानायनि लाहार फाहार खालामगासिनो नै खुंखा बिलाइ राङालाव दिंखिया थालिर फस्ला बायदि संगासिनो गोथावनो दानिया गोदान बोसोरनि मुङाव सिजौ गुदियाव गियाननि सोराङारि बाथि फोजोंनानै गय जरा फाथै जरा बावनानै बुट फिथाइ सामथाइ आमुक मुवा होनानै बिबार रांखावरि बावनानै धुप धुना सावनानै गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ नैबे फालिजोंनो गोसो गोथारै आफा बोराइ बाथौनिसिम बावहरनानै गोदान बोसोरखौ बरायहरनाय जाबाय जाहाथे गोदान बोसोराव खैफोद आफोद जेंना जेंसि बेमार आजार जेबो नुजाथिनो हाया आरो सुबुं माहारिफोरखौ गासैखौबो मोजाङै लाखियो जेन बेबादिनो नखराव बावथाय बावबाय आरो गोदान बोसोरखौ बरायबाय नै दानि बावैसो संनाय लाब्राया मोनखाबाय बेवहाय दं खुंखा बिलाइ दिंखिया थालिर फस्ला राङालाव आलु मटर जोबोद गोथाव मोदोमखाबाय जानोसै नै सानैया होख्लायबायानो जानाया बाप्रे जाखावगासिनो खुंखा बिलाइनि लाब्रा थालिर फस्ला बुट आरो फालौ संख्रि थुख्लायलायनानै जाबावो जौबो लोंबावलायाखै बिसोरसो बा थालिर फस्ला लाव बुट होख्लायगासिनो जोंना नैबे फारसेथिंबो जानाय लोंनायखौ रोगागासिनो
बेनिफ्राय नैबे फारसेथिं बेलेग गेङा जाखावगासिनो लोंखावगासिनो आरोना जौ बथल लालायनानै जालायदो बापरे बा लोंखावगासिनो बिसोरनि गेंनि मानसिफोरा सोर सोर दं नायनि बापरे बा देन्जार गोजा दङ संख्रै फानलु लालायनानै जालायदो बेनिफ्राय बियो सोरो हैबा देन्जार दसं नै गामिनि सानैसो मानसिफ्राबो जोंहानाव खुंखा भाजा बुट जानो फैदोंमोन बेबादिनो बैसाग दाननि 1 खालारखौ बावथाय बावनानै जायै लोङै हगार हरनाय जादोंमोन बिनि अखानायैनो गामिनि गथ'फोरा न' बैसागु मागिनो फैदोंमोन नै गथ'आ थरदांगासिनो दुमदुलु आरो फारसेथिं नै थरखा दामदों आरो नै फारसेथिं नै गथ'आ समायनाथार देलायना फैदों मालाय मोसानो बिथिंनो फारसेथिं मालाय हायलाले हुइलाले नै मोसागासिनो बिनिफ्राय नै गुबुन हानजानि देलाय मालाय बागुरुम मोसानो फैलायबाय नैला बैसागु मागिनायफोरनो माइरं हरबाय स' बैसागुनि ब्लग पार्ट 2 भिडिअ'आ बेखिनियानोमोन स' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय